दिन्थि लाइमोन सावराय जुथुम बे जुथुमनि आफादखौ दैदेनबाय थानाय अनजालु आफादगिरि एसे सिगाङावसो मेहेरगोनां बिबुंथिजों बे मेलखौ बेखेवना होलांनाय आंनिनो बिबोनां जायो। गोदो जोंनि जायगायाव थायोमोन, जोंनि जायगायाव थाहैनानै हाग्राबारियाव थायोमोन नालाय बियो। जों गामियाव ओंखाम जाफ्ला जाफ्ला जा बिनानावखौ बरायना लाना फैदों। MCLA बिथां बैनाय फैलाव मुसाहारि आरो आं लाबोफानो नागिराखैमोन, ओमफ्राय लामायाव लोगो मोनब्रबनानै बहा थांनोब्रा नोंथां जाहैबाय। आं आरो खोन्थायाखै बेखौ लाबोफाजाया, आखला बारा मोजां नङा मानसिनिया। हिनजावफोर मोजां नुबानो गोसथोलाबायनो नागिरो नालाय बाव सनमानसो खालामगारगोनलै होनना लाबोनो नागिराखैमोन आङो। खिन्थु गारियाव खिबु उनाव बाबथाबना फैबाय बिथां मेन्देला खामसाव। आरो दान बावजेनगिरि आलासि महरै लेंहरजानानै जे गांलाब गांथाब राननानै होलांनाय फंबाय एडभकेट सार्जन बसुमतारी आरो बाहागो लानो हानाय साफ्रोमबो आलासि बिथांमोन, बाथौ सिबियारि नोंथांमोन, लाइमोन नोंथांमोन, गिबियावनो गासैनिसिमबो नोंथांमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो खुलुमनायखौ बावहरबाय। बे सावरायमेलाव आंनो बिराद गिदिरथार मोनसे बिबान होदों। आथिखालनि थासारियाव बर' लाइमोनफोरनि आगान, लोरबांथि आरो गावखौ सुबुं सम्पद सोरजिनायनि गोग्गो लामा, बे आयदानि सायाव बिबुंथि लाखिनो होदों। निश्चय बेवहाय गोबां लाइमोनफोर दङ। बे आयदाखौ जोङो सावरायनांगौ जानायानो गिबियावनो मोनसे बयनिख्रुइबो दुर्भाग्यजनक होननानै आं बुंनो नागिरदों। बेखौ सावरायनांनायनि ओंथिया जाबाय, निश्चय जोंनि लाइमोनफ्रा दिनै गावबा गावनि लामानिफ्राय दोरोददों। मोजां सोलोंथाइ लानांगौनि थाखाय, गुनि गियानि जानांगौनि थाखाय, बा गावखौ सासे सुबुं सम्पद महरै दानानै लानांगौनि थाखाय। दा आं मोनसे खोथा बुंनो नागिरदों। लाइमोन गोहोआनो जाबाय बयनिख्रुइबो देरसिन गोहो। बे लाइमोन गोहोजों जों जि खामानिखौ मावनो गोसो बेखौनो मावनो हायो। जों जि जानो गोसो बेखौनो जानो हायो। बेनो लाइमोनफोरनि गोहो। जारिमिनाव बोदलायोब्ला जों नुयो, गोदो गोदायनिफ्राय जेसेबां गिदिर गिदिर खामानि मावबोबाय, जारिमिनाव लिरनानै दोनजानाय गेदेमा सुबुंफोर, बिसोर साफ्रोमाबो बैफोर खामानिफोरखौ लाइमोन बैसोआव मावदोंमोन। बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मआ जेला बर'फोरनि उदांस्रिनि थाखाय जांख्रिखांनायखौ जुरिजेनदोंमोन, बै समाव मा होनदों? बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मआ सासे लाइमोन सेंग्रामोन। बेबायदिनो रामा जेब्ला राबनखौ बुथारदोंमोन, बै समाव रामा सासे लाइमोन सेंग्रामोन। दुष्ट कन्सखौ जेब्ला श्री कृष्णआ बुथारदोंमोन, बे समाव श्री कृष्णआ सासे लाइमोन सेंग्रामोन। बेबायदिनो जेसेबांखिनि गिदिर गिदिर खामानि मावबोनाय दं जारिमिनाव, बिसोरो गासैबो गावनि लाइमोन बैसोआवनो बैफोर खामानिखौ मावबोनो हादोंमोन। बेनि ओंथियानो जाबाय, लाइमोनफ्रा जि खामानि मावनो गोसो बेखौनो मावनो हायो, आरो नों जि जानो गोसो बेखौनो जानो हायो। जुदि सोरबा दिनैनि दिनाव जौ फाग्ला जादोंब्ला बियो गाव गोसो जानानैनो जादों। दिनैनि दिनाव सोरबा जुदि ड्राग्स एडिक्टेड जादोंब्ला बियो गाव गोसो जानानैनो जादों। फंबाया सासे एडभकेट जादों, बे लाइमोन बैसोआवनो सिन्था खालामदोंमोन आं सासे एडभकेट जानि, बेखायनो बिथाङा सासे एडभकेट जानो हादों। दा बेखायनो लाइमोन सेंग्रा नोंथांमोनखौ
लाइमोन सिख्ला नोंथांमोनखौ आं बुंगोन नोंसोरनाव ओरैबायदि पावार दं ओरैबायदि गोहो दं बे समाव नोङो जि जानो गोसो जि मावनो गोसो बेखौनो मावनो हायो दा जों बबे खामानिखौ मावगोन मोजांखौ मावगोन ना गाज्रिखौ मावगोन जों मोननैनि गेजेराव मोनसेखौ सायख'नांगोन दा जोंथ' बयबो लुबैयो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादानो होन साहित्य सभायानो होन बर'नि गुबुन गुबुन ससियेल अर्गेनाइजेशनफोरानो होन जोंनि इन्टेलेक्चुवेल नोंसोरनि बिमा बिफायानो होन जों बयबो नोंसोरखौ साफा साफा गुनि गियानि साफा साफा गेदेमा सुबुं जोंनि हारिनि जोंनि समाजनि साफा साफा सुबुं सम्पद जों जाजानो लुबैयो मानोना जों बयबो सिन्ता खालामदों बर' जाथिखौ जोङो गेरेमसा हारि हिसाबै दानायनि दा गेरेमसा हारि हिसाबै दानो जों सोरखौ थांखिनानै दानो नागिरदों जाथिखौ जों गेरेमसा हारि हिसाबै दानो होननानै बुंदों जाथिखौ गेरेमसा हारि हिसाबै दानांगौनि थाखाय जों सोरखौ थांखिदों जोंनि लाइमोनफोरखौ जोंनि लाइमोनफ्रा साफा साफा दैदेनगिरि जानांगोन साफा साफा थुनलाइगिरि जानांगोन साफा साफा डक्टर इन्जिनियार मास्टार प्रफेसर एसीएस आईएएस अफिसार जानो हानांगोन अब्लासो जोङो जोंनि हारिखौ गेरेमसा जाबाय होननानै बुंनो हागोन नाथाय जोंनि लाइमोनफ्रा जुदि सा ससेयावनो जौ फाग्ला जायोब्ला ड्राग्स एडिक्टेड जायोब्ला हिन्जाव फाग्ला जायोब्ला बाइकनि फाग्ला जायोब्ला मबाइलनि फाग्ला जायोब्ला जोंनि जाथिया मालाबाबो गेरेमसा जानाय नङा बरन्स जों जाति हिसाबै बे बुहुमनिफ्राय धंस जालांगोन भारतआव मा होननानै बुंदों 65% 28 बोसोरनि सिङाव भारतनि सुबुं अनजिमानि 65% 28 बोसोरनि सिङाव होननानै बुंदों दा ओंखायनो जोंनि भारत हादरा मोनसे खोथाखौ सिन्ता खालामदों फैगौ 20 बोसोरनि उनावहाय जोङो भारत हादरखौ सुपार पावार हादर हिसाबै दानायनि सिन्ता खालामदों मानो खारन जोंनि हादराव 65% लाइमोनफोर दङ बे लाइमोनफोरनि गोहोखौनो थांखिनानै बे लाइमोनफोरखौनो आसा खालामनानै भारत हादरखौ फैगौ 20 बोसोरनि गेजेराव सुपार पावार हादर हिसाबै गायसननायनि जों सिन्ता खालामदों भारत हादरनि मानसिफ्रा मानोना बे लाइमोनफ्रानो गाबोननि दिनाव साफा साफा साइन्टिस्ट जानो हागोन साफा साफा हादरनि गेदेर दैदेनगिरि जागोन साफा साफा हादरनि गेदेर थुनलाइगिरि जानो हागोन मा जानो सावना जानो हागोन माने जानांगोन दा जियानो जा दा बेवहाय जोंनि गोबां लाइमोनफोर दङ दा बेवहाय गोबां लाइमोनफोर दङ सेंग्रा सिख्लाफोर दङ जायफोर सेंग्रा सिख्लाफोर दङ अन्नानै बिथांमोनखौ खेबसे गसंनो थाखाय आं खावलायबाय बोरायफ्राबो गसंफादों नामा दा गोबां लाइमोनफोर दङ बिसोरनि थाखाय खेबसे गोबारै आखाइ खबनानै हो जिराय दा बे लाइमोनफ्रा जाहैबाय जोंनि सम्पद जोंनि नखरनि जोंनि समाजनि जोंनि हारिनि दा जोङो बुंबायल' थायो जे जोंनि दानि लाइमोनफ्रा थाब थाब गाज्रि जायो